बेबायदि बदनाम मानो खालामदों गामिनि बदनाम कारफालाव उन्दुना थानायखौ मा नुदों बुंलाय कारफालाव मानो उन्दुना थानायखौ जों नुवाखै बायदि मान थगायनाय सोरबा ओइ बुनाङालै थगायदो इयो खेबनै खेबथाम थांगोन होननानै मा बुं बुनांगौ बिमा गार्जेन फैबाथाय बुगोन मा बुं आं हरो सानसो मा बाल बुं साल बुं फन खालामनाङो जेबो मिथिया गामिनि सोरबाफोर दङबा फन खालामनानै बुंहर नोंसानि बिब' सोर बियो सहैयाखै न'सिम माबार बुंहर माबे ए फालोफाव थायो दिल्लीयाव थायो जेबो मिथिया गामिनि नाम्बारफोर दंबा कल खालामनानै बुंहर हाथायफोर Mari utara sendiri. Pak kau tuh mana ya tapi nih? Oh jadi bapak utara nih be gele pura. Ma. Kenal. Bang. Musa. Ma karuno lingkungan nih. Ma karuno sagrok. Bang dah. Kono sana. Aku betul kan, mulai lagi dah nggak, mau thở đã đào bất